बरमा समस्तिनि एमएलए भुपेन बर' बिथाङा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां रंजालि बैसागुआव बिथाङा नुजाथिफैदों बेनि गेजेरजों मा फोरमाया दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे रंजालि बैसागु खुंदों बे रंजालि बैसागुनि खुंनायाव लोब्बा लाखिनानै आं दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुं आरो गौथुमारि आफादफोरखौ मान बावो आरो सिबियो आरो आंनि गाहाम हामलायनायखौ बावग्रोयो दिनै थारैनो गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै गुबुन गुबुन बोसोर बायदिनो देग्लायबो बे रंजालि बैसागुखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो लादों आरो बे खुंनो लानायाव जोंनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म दं राकेश ब्रह्म बिथां सफैदों आरो आंबो बेयाव फैनानै दान्दिसे रंजाफैदों आं खावलायदों दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै बर' माहारिनि साफ्रोमबो मेलेमजिबि बिथांमोना जोंनि आंगोनि रंजालि बैसागु आरो जोंनि हारिमु जोंनि राव थुनलाइफोरखौ जाहाथे फेहेरनायाव बाहागो लायो आरो बे जोंनि जि रंजालु बैसागु खुंनाय बेनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ जाहाथे जों होनो हायो बेखौनो आं बयनिसिमबो गुरैयै खावलायनानै आफा इसोरनियाव बोर बिदों साफ्रोमनिबो जिउआ जाहाथे गोजोन जायो। नाथाय रंजालि बैसागुखौ गोबां लाइमोनफोरानो माखासे गोदोनि बावगारनो हमदों दा आङो बेखौनो खावलायगोन दानि जि उथिफुबोनाय लाइमोनफोर दं लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं जे बायरानि गाज्रि आखुखौ हाबनो होआलासिनो जोंनि आसै आसौ आबै आबौमोना जाबायदि गामियारि खान्थिजों बे रंजालि बैसागुखौ खुंबोदों थिग बिब्दिनो जोंनि हारिनि मान सन्मानखौ बासायनो थाखाय जोंनि लाइमोनफोरा फैबाय थानाय समाव जों आगोलो आसै आसौ आबै आबौनि दिननिफ्राय जिबायदि रंजालि बैसागुखौ गामियारि आदब खायदाजों खुंबोदों बिब्दि खुंनो थाखाय आं गुरै खावलायदों। आरो बिथांनाव सोंगोन आङो जिहेथु बर'नि गोबां बागुरुम्बा मोसानायखौ गुबुन असमिया हारिफोरा माखासे जायाबालासिनो फल' खालामनायखौ नुनो मोन्दों नासै दा बेखौ जों कनसियास जानांगोन जे जोंनि जि मोसानाय बे मोसानायफोरखौ नंगौ गुबुन गुबुन हारिफोरा दिनै फल' खालायदों आरो फल' खालायनानै गुबुन गुबुन स्टेजाव जोंनि जिथु बागुरुम्बा मोसानायखौ बे बागुरुम्बा मोसानायखौ बिथांमोना मोसानो नाजादों नाथाय बे ग्लबेलाइजेसननि मुगायाव जोंनि हारिमुनि जाय दैदेनगिरिफोर दं हारिमुवारि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायदों बिथांमोना जाहाथे हारिमुखौ फेहेरनायाव गावसोरनि समखौ एसे होनानै जों जाहाथे जोंनि हारिमुखौ सोदांनो सम लायो आरो जोंनि हारिमुखौ फेहेरनायाव बिथांमोना जाहाथे आखा फाखा जाया आं बेखौनो गुरै खावलायगोन। बरमा बियाबनि बिथां एमएलए दसे सम होनायनि थाखाय बिथांनिसिम बर' खौरांनि जानानै साबायखर जासिनाय जाबाय। नोंथांमोननिसिमबो बर' खौरांसिम आङो गोजोननाय बावबाय आरो नोंथांमोननि जि फेमिलि दं बे बर' खौरां फेमिलिखौबो आं दिनै बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावबाय गोजोन्थों।